हाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि गाथानि सावगारियाव थुनानै हो मानोना आंनि लेटेस्ट भिडिअ आपलोड खालामोब्ला नोंथाङा बे खौरांखौ बयनिख्रुइबो सिगां मोनगोन। Hello friends, good morning. This is me Roman. Welcome back to Technical Bodo YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर आंनि Roman Technical Bodo YouTube channelआव नोंथांखौ बरायबाय फ्रेंड्स। दिनैनि भिडिअआव नोंथांमोननो दिन्थिनो हागोन जोङो माबोरैहाय जोंनि डाटा रमिंग अप्शना अन जानानै थायोब्ला जों बेखौ माबोरैहाय अफ खालामगोन बा अफ जानानै थायोब्ला जोङो डाटा रमिंग अप्शनखौ जों माबोरैहाय अन खालामगोन बेखौ आं नोंथांमोननो बेवहाय खोन्थिनो हागोन। फ्रेंड्स बे भिडिअखौ खालामनो थाखाय जोंनिनो सासे लोगो बिथाङा खावलायहरदों बे खावलायहरनाय लेखा आं बे भिडिअखौ बानायनो लाबाय। फ्रेंड्स आङो जाय मबाइलाव बे सेटिंसखौ खालामना दिन्थिगोन बे मबाइलनि मुङा जाबाय Samsung Galaxy J7। फ्रेंड्स गुबुन मबाइलफोराव बेबायदि सेटिंसा एक्जेक्ट मिलायगोन ना मिलाया आं बुंनो हाया फ्रेंड्स। अब्ला फ्रेंड्स आं अनलि नोंथांमोननो Samsung Galaxy J7 आव रियेलि माबोरै डाटा रमिंखौ अन अफ खालामनाय जायो आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो हागोन। फ्रेंड्स बेखौ खालामनो थाखाय जों गिबियावनो सेटिंस अप्शनाव थांनो नांगोन फ्रेंड्स। नोंथाङा बेवहाय मोनसे अप्शन नायबानो जाबाय बे जाबाय कानेक्शन। नैबे गिबि अप्शना जाबाय कानेक्शन वाइफाइ ब्लुटुथ डाटा युसेज फ्लाइट मोड बायदिसिना दङ। नोंथाङा बे अप्शनाव थुनानै होगोन। अके तो थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा बेयाव माखासे अप्शन नुनो मोनगोन वाइफाइ ब्लुटुथ डाटा युसेज फ्लाइट मोड NCA पेमेंट मबाइल हटस्पट एंड टेथरिंग मबाइल नेटवर्क्स एंड सिम कार्ड लोकेशन बेफोरबादि। दानिया नोंथाङा बबेयाव थुगोन नोंथाङा नैबे मबाइल नेटवर्क होननाय अप्शनाव थुनानै होगोन। अके जेब्ला मबाइल नेटवर्कआव नोंथाङा थुनानै होगोन अब्ला मा जागोन नोंथाङा बेवहाय नैबे डाटा रमिंग अप्शन नुनो मोनगोन फ्रेंड्स नोंथांनिया। तो नोंथाङा जुदि डाटा रमिंआ बेबायदि अफ जानानै दङ नोंथाङा जुदि अन खालामब्ला बेवहाय थुना होब्लानो बे एनेबल जागोन। नोंथांनिया डाटा रमिंग जाबा मा जागोन फ्रेंड्स मोनसे खोथा एडिशनेल चार्जेसबो जागोन बेखौ नोंथाङा गोसोआव लाखि। नोंथांनिया जुदि जे Samsung Galaxy J7 ब्ला अब्ला नोंथांनिया जुदि डाटा रमिंआ बेबायदि अन जानानै थायोब्ला नोंथाङा अफ खालामनो थाखाय बेवहाय थुना होबानो बे अफ जाफिननानै थागोन। अके फ्रेंड्स अब्ला बेनो सिम्पल सा खोथा नोंथाङा बुजिबाय फ्रेंड्स जों माबोरैहाय डाटा रमिंखौ अन आरो अफ खालामनाय जायो। तो भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। भिडिअखौ मोजां मोनब्ला प्लिज लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे नोंथाङा लोगोफोरजों बेखौ शेयार खालामनो दाबाव। भिडिअखौ मोजां मोनोब्ला प्लिज लाइक खालामनो दाबाव फ्रेंड्स आरो लोगोसे नोंथाङा जुदि गुबुनखौ मोनथिहोनो लुगैदोंब्ला बेखौ लोगोफोरनि गेजेराव शेयार खालामनो दाबाव आरो लोगोसे फ्रेंड्स नोंथाङा जुदि गोदानब्ला आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामागा नोंथाङा साबस्क्राइब सोदोबाव थुनानै नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो जेन। तो फ्रेंड्स जोबथारनायाव नोंथाङा जुदि माबा मोनसे बुजि मोननो थालांदोंबा नोंथाङा जुदि माबा मोनसे डाउट दङब्ला नोंथाङा माबा मोनसे कुवेश्चन दङब्ला आंनि नैबे भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथाङा कमेन्ट्सआव बे सोंथिखौ सोंनो हागोन। तो सोंथि सोंनो थाखाय नोंथाङा हेस रमेन बर' आस्क होननानै जायखिजाया सोंथि सोंहरनो हागोन अब्लानो नोंथांनि सोंथिखौ मोनगोन आरो बे सोंथिखौ लानानै आङो इयुनाव भिडिअ बानायनो नाजागोन। तो भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ गासैनिसिम बावहरनानै दिनैनि भिडिअ केसेनाव फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।